खुलुमबाय दिनै बे आरनाय फिल्डआव जोंहा फैनो गोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि गेजेराव दुइथा समाव बेलासिनि बिथाङा जोंनि बे आरनाय फिल्डआव नुजाफैगोन। बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ गोजोननाय बावहरदों। बिथांमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि भारतीय जनता पार्टीनि दिनैनि बे गोथार आरो गेवलां मेलाव जाहाथे नुजानानै जोंखौ सहाय सहযোगिता खालामो आरो आसा खालामदों जोंनि बे जमदुवार ओनसोलनि जेसेबांनाखि जोंनि रायजो राजा बिथांमोना दिनैनि जे समाव भारतीय जनता पार्टीखौ जे मोजां मोनो बेखौ प्रमान देखायनो थाखाय बिथांमोना रेडि जानानै दंखायो। जोङो दिनै बे मेलाव फ्राय भारतनिफ्राय 15,000 गेटारिंखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोननि केमेरानि गेजेराव नुगोन मानो होनना बुङोब्ला भिडिअ खालामनायाथ' मालाबा मिसाखौ बुङा। बेनिखायनो आं आसा खालामदों नोंथांमोना जाहाथे मिडिया हिसाबै जाहाथे भिडिअ खालामना जाहाथे दृष्टि खालामो नोजोर होयो। मानो होनना बुङोब्ला गुबुन गुबुन राजनीतिक पार्टिफ्रा बेखौ लानानैबो बहुत प्रपागान्डा खालामो। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि मिडिया नोंथांमोना जाहाथे साबधान जानानै थायो। जाहाथे जोंनि मानसि फैनायफोरखौ नोंथांमोना फुरा नोजोर होनानै जाहाथे नोंथांमोननि केमेरायाव जाहाथे बेखौ खेबखांनानै लायो आरो जोंनि समाजाव जोंनि पाब्लिकफ्रा आरो जोंनि बे जमदुवार मण्डलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बेखौ प्रमान खालामगोन बेखौ आं दिनै आसा थिदों। गुबुन गुबुन दिल्लीजों लोगोसे जमदुवारावबो बिजेपिआ बिसायख'थि बादायलायनो साखाफारा जादों। माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजाखौ? जोबोर अनसायनाय मोनदों। मानो होनना बुङोबा दिनैनि तारिखआव जोंनि जमदुवार ओनसोलनि जमदुवार हालामनि जेसेबांनाखि रायजो राजा बिथांमोना जे भारतीय जनता पार्टीखौ जेसेबां जे गोबानानै लादों माने एकदम बुंनानै फोजोबनो हायै एसेबां मोजां मोननाय आरो एसेबां मोनसे सान्थिनि मोनसे प्रटिक बिजेपिआ सान्थि लाबोनायनि मोनसे सिन। बेखायनो बिथांमोना बुंदों जे फैगौ समफोराव भारतीय जनता पार्टीखौनो जोङो देरहाहोनांगौ आरो बेखौ डिमान्डजोंनो दिनै जमदुवार हालामनि जोंनि रायजो राजाफ्राबो जान्जि खाफ्राबाय। गोबाव बोसोर बिपिएफनि आखायाव दङ। बिजेपिआ माबायदि खामानि मावगोन बेखौ उद्धार खालामनो? जोंहा उद्धार खालामनांगौनि जेबो गैया। समाजाथ' बुजिखायो समाजनि खामानि मावग्रा मोनसेल' पार्टी सारा बिश्वआवनो बे जाबाय भारतीय जनता पार्टी। भारतीय जनता पार्टीआव मोनसे निष्ठाबान कार्यकर्तायासो खामानि मावनो हायो। जाय कार्यकर्ताफ्रा जोंनि बे खामानि मावनायाव जिउ होनानै बावसोमो बिथांमोनासो जोंनि बे बिजेपिखौ मावनो हायो। दा जेसेबांनाखि जोंनि पाब्लिकफोर दङ अर्थात जोंनि बे रायजो राजाफोर दं बिथांमोना जिउ होसोमनानै दिनै जोंनि भारतीय जनता पार्टीखौ अनसायदों। बेनि थाखाय आं आरो खावलायबावगोन जे बिथांमोना फैगौ समावबो शान्तिनि प्रतीक हिसाबै भारतीय जनता पार्टीखौ जमदुवार मण्डलाव आरोबाव जोंखौ बरायबावगोन।